लानानै लिरजागोन ना ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों नै जोंहा प्रसाद माबा किसमिसखौ लाबोदों बाथौजों नांगौमोन आं दस्रायाव लानोसै दा बेखौ लगायनोसै आङो नारिकल नारियल नैबे धुपखाथि दिया बाथि आं बेखौ हानानै लागोनसै दा नारिकलाथ' जिरनांगोनसो दां माला सौगोन प्रसादा रेडि जाबायानो जोंना हाजोब्बाय जाजोब्बायना खोमसि नुदों रेडि जाबाय ओइ आबौ मा खालामदों नै आबौआ मालाय हाखाजोब्बाय रेडि पातलि मबाइलाव नुगोन मेम'रि थासिगोन आबौआ जोंनाव खामानि मावनायनि ओमफ्राय नै सिख्लाफ्रा मालाय मैगं हादों बे मानि अमानि बान्दा कबि नानियाबो नै मालाय माबा जिरगासिनो माबा दुन्दियासो ओमफ्राय लाइखौलाय बबाव होगोन लाइखौ होआ एमा फानलु सामब्राम गुफुरखौबो जिरखादो बाहेरायाव संसिगोन आरो इयाव संग्रोसिगोन फुजा होनो मोनाबा मोना नालाय जोंना ओंखाम संग्रायाव फुजा होनो नागिरदों फुजा होनो फैदों होनदो रा जाबाय दे बाथौ दुमजोब्बाय नै बरिया जाखादों बाथौ दुमनायाबो जोंना फुला बेयावसो होयो फुजाखौ जाबायबो नै आंनि फारसेखौ मा खालामदों बबे खालामनाय आं सारि गान नायना मबाइल लाबासो गाननोसै आं सफैबाय केमेरा खेबग्राया ए बेजों खेबनांसिगोनल' दानो नङा गाबोनसो लाबोना मबाइलखौ समबारालागै आया हरो दे बेदर ओंखाम जानायखौ खेबनो नागिरबाय बावबाय गथ'फोर जानायखौ हो माबे खुरै गैला माबाया गैला होनबाय दा लाबोफिननो नागिरनाया बावबोनायालाय नै माबा होनो नामा आं भिडिअ हगारनो नागिरदों ओंखाम गोरलैनि माबा होननो ओंखाम गोरलै जानो फैदों होनदोब्रा माथो खिथानो रोंथारा ओंखाम गोरलै जानो फैदों आइनि बिहामजोनि न'आव आइनि बिहामजो खौबो खेबखांखाबाय दहायो गस्ला गानबाय नै मालाय आबौआ के करतस सामब्राम गुफुर बे आमायथुफोरखौबो होबावगोन
Ai ra khai nào mà biết vun thật đấy đang được. Mà thôi ra đi cái này. Cái có xong chưa? Hả? Nắm được. Ăn luôn thì mới béo nó không lại lít. Allah roham hodelo. Muna na baisli. Tara da. Amin ina. Pressure Kamu sih sih apa nih gue?